जोंनि दाबिनाया बेनोखामोन नाथाय सोमावसारनायनि गेजेराव सम सम बिटिसि गोरोबथा जाबोबाय बेनि आगोल बिएसि गोरोबथा जाबाय बेनि आगोलबो ट्राइबेल डेभेलपमेन्ट अथरिटि प्लेन्स ट्राइबेल डेभेलपमेन्ट कर्प'रेसन फिसानिफ्राय गिदिर गिदिर जोंनि गेजेराव गोरोबथा जाबोबाय आरो बे हिसाबै जोंनि बर' रायजोआबो सिगांनि रुजुथायाव एसे लासै लासै जौगाबोदों जों बर' थुनलाइ आफादा आं बर' थुनलाइ आफादनि बाथ्राखौ बुंदों सोमावसारनायाव दादा दिदा जेबो मैखोम बाहागो लाबोआखै आरो दाबो लालांनाय नङा नाथाय जोंनि रायजोआ गाबखांनानै सोमावसारनायखौ जोङो गोसो गोरबोजों गोसोनि मददखौ होबोदों मरेल सापर्ट होनदों बेखौ होबोदों आरो बेबो गोनां जायोबा दाबो होनांगौ जाहैनो हागौ बर' रायजो राजाया लुबैबा दिनै बै समनि 1987 जेब्ला डिभाइड आसाम 50-50 होननानै बड'फानि दैदेननायाव सोमावसारनाया जायो जेबायदि आसा आरो मिजिंखौ लानानै जोंनि दैदेनगिरिफ्रा रायजो राजाखौ बुंदों सोमावसारनायाव बाहागो लानो ओंखारनो खावलायदों हिसाबै आरो बेजों माखासे मैखोम मानसिफ्रा गोग्गो गोरा बोलोगोरा जोहोलावजोफ्रा भलन्टियार्स फर्सआव दोबै बाहागो लाफानानै सोमावसारनायखौ गोब्राबनिफ्राय गोब्राबसिमाव लांदों जायनि जाउनाव 1993 मायथाइयाव बिएसि गोरोबथायाबो जानानै थांबाय बेनिफ्राय बेजोंबो नांगौबायदि जोंनि मोननांगौ सुफुंनांगौफ्रा जायैखाय आरो बेनिनो माखासे भलन्टियार्सफ्रा बिएलटिबो जानानै सोमावसारनायखौ आरो आलादा बर' रायजोनि थाखाय नांबाय बैसो जाब्रेनानै थांनाय मानसिफ्रा गोसोनि मददखौ होदों नाथाय फोथाराव दावहा नांनो ओंखारनो हायाखै बेनि थाखायनो गोदान जोहोलावजोफोरखौ लानानै बिएलटिबो जादों आरो सोमावसारनायखौ फारि लानानै 2003 मायथाइयाव बिटिसि गोरोबथा जादों दिनैनि बे बारग' भलन्टियार फर्सनि मानसिफ्रा मा जथुम्मा खुंदों बाहाय बे जथुम्मायाव मा थांखि लादों आं मिथिया खिन्थु आं एसे खोनादों सेपारेट स्टेटआवनो थांफिननांसिगोन होननानै बुंदों जानो हागौ सरकारा बारग' भलन्टियारफोरनि थाखाय नांगौ रोखोमनि राहा खालामनानै होआखै बिसोरो बै समाव लुबैनाय बायदि जेरैबायदि जोंनि गेजेराव रांखान्थि सोलोंथाइ थुनलाइ सामाजिक भाबै जौगानाय लुबैदोंमोन बे दासिम जौगायाखै बेफोरखौ नोजोर होनानै जानो हागौ बिसोरो आलादा बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनायनिबो थांखिबो लादों खोमा बेबायदिनो एसे खोनाहोदों नाथाय आं बाहाय खावलायगोन जे जोंना जौगानायनि हाबाफारिया जों सोमावसारनायल'जोंबो जाया जोंनि गेजेरावबो गावजों गाव खौसेथि राजखान्थि भाबै बुजिलायनाय बेबायदिया जोंनि हारिनि गेजेराव थानांगौ बे समाव आं बेखौ लुबैयो जेब्ला गावनि गेजेराव गावस्रालायनाया थाबाय थागोन होनबा नाङा फाङा जोंनि जौगानांगौनि रांखावरिफ्राबो आद्रि थांगोन जोंनि राव थुनलाइ जौगानांगौनि हाबा मावनांगौनि मोनसे बुब्लिनि जे थासारि बारहावा बेबो गाज्रि जागोन सामाजिक भाबैबो जोङो सोरखौ सामलायनो सोरखौ मानो सोर दैदेनगिरिया रायजो राजाखौ सामलायगोन बेयावबो जेंना फैयो बेखायनो गुबैथारै जोंनि संगठनफ्रा बुंनो थाङोबा
गोरा जानो हानायनि खाबुआ गावजों गावनो होलायाखै। बैयो बैखौ दाय होलायनानैनो माखासे जाथारनांगौ माखासे थांखियाव सहैनांगौआव एसेबाबो हेंथा गोग्लैयो। आलादा रायजोनि सोमावसारफिनोबाथ' जोंहा बेखौ बादाबो होनो हाया। बांसिन बर' रायजो राजायानो बेखौ लुबैयोबा जोंबोथ' आगोलनि बायदि गोसोनि मददखौथ' होनांगोन। मानो होनबा जोंनि भारतआनो रायजोआनो राजा, रायजोजों थांफानांगौ जायो। ओंखायनो आङो सिगांग्रो खावलायनो लुबैदों जे जोङो खौसेयै ज' हाबा मावलांनानै जौगानायनि जे थांखि दङ बे थांखिखौ सहैनायनि थाखाय खौसे गोबांद्राय राजखान्थि बेले बेजे गावस्रालायनाय बेफोरखौ जों लुबैया बर' थुनलाइ आफादा। आङो बे समाव ओंखायनो बेखौसो खावलायगोन जे जोङो हागौमानि खौसे जानानै ज' जोंनि जौगानायनि खामानिखौ मावनांगौ। दिनै बै समाव भलन्टियारफ्रा गासै आसामनि खना खनला बेंगलनिफ्रायबो मदद होदों। नाथाय जोंहा जादों दा उदालगुरि हजों माजबाटनिफ्राय संकससिमल'। गोबां बे BTCनि बाहेरायावनो बर'फ्रा दाबो दं। नांगौ रोखोमनि भलन्टियारफ्रा माने थांनानै थानायनि राहा मोनाखै। बेखौबो जोंहा नोजोर होनांगौ। बाहेरानि जोंनि बर'फोरखौ नायहरनायाबो जों जेब्ला खौसे जागोन बाहाय होमब्लासो जोङो बाहेरानिखौबो अनहरनो हागोन, अनसुंथाइ हरनो हागोन। बेखायनो आं खावलायगोन आगोल जोंनि बर' रायजो राजाया खौसे जानांगौ आरो हागौमानि जौगानायनि खामानियाव ज' जोङो आखाइ हमलायनानै खामानि मावनांगौ। बेखौ आङो दिनैनि बे बिजोंनि गेजेरजों खावलायनानै दोनबाय।